खुलुमबाय स्त्रियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी रायजोआव सोमजिदों गोबां दुंहाव थासारि गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया रायजोआव गिखांनाय थासारि सोमजिहोदों बेबादि दुंहाव थासारिया गासै सुबुंफोरखौ हालाय हाफाय खालामदों नांगौ बे समाव लानानै फैदों बोथोरनि मोनसे रादाब फुंबिलि समनिफ्रायनो गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया रायजोआव गिखांनाय थासारि लाबोदों गोबां बिबांनि सान्दुं दुंनानै दुंहाव थासारि सोमजिनाया गासै समनि रेकर्डफोरखौ सिफायनो हागौ बेबादि दुंहाव थासारिया गोबां सुबुंफोरखौ हालाय हाफाय खालामहोदों रायजोआव अखा गैयालासेनो गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव खोख्लैदों बेबायदि अखा हायालासे दुंहाव थासारि सोमजिनायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो माइ आबाद गायनो हायाखै आरो खायसे सुबुंफोरा मेसिनजों दै सारनानै माइ गायनो गोनां जादोंमोनब्लाबो दा अखा गैयैनि थाखाय गायखानाय माइफोराबो रानलांजोबदों आरो दुब्लिफोरा रानस्राव जानो हमदों क'क्राझाराव फुंनि दुंथाया 33 डिग्री सेल्सियाससिम सहैदों गुवाहाटीआव 34 डिग्री सेल्सियास सहैदों नोंथांमोननि ओनसोलाव दुंथाया बेसे डिग्री सेल्सियास सहैदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर खुलुमबाय स्त्रियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी रायजोआव सोमजिदों गोबां दुंहाव थासारि गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया रायजोआव गिखांनाय थासारि सोमजिहोदों बेबादि दुंहाव थासारिया गासै सुबुंफोरखौ हालाय हाफाय खालामदों नांगौ बे समाव लानानै फैदों बोथोरनि मोनसे रादाब फुंबिलि समनिफ्रायनो गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया रायजोआव गिखांनाय थासारि लाबोदों गोबां बिबांनि सान्दुं दुंनानै दुंहाव थासारि सोमजिनाया गासै समनि रेकर्डफोरखौ सिफायनो हागौ बेबादि दुंहाव थासारिया गोबां सुबुंफोरखौ हालाय हाफाय खालामहोदों रायजोआव अखा गैयालासेनो गोबां बिबांनि सान्दुं दुंनाया सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव खोख्लैदों बेबायदि अखा हायालासे दुंहाव थासारि सोमजिनायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो माइ आबाद गायनो हायाखै आरो खायसे सुबुंफोरा मेसिनजों दै सारनानै माइ गायनो गोनां जादोंमोनब्लाबो दा अखा गैयैनि थाखाय गायखानाय माइफोराबो रानलांजोबदों आरो दुब्लिफोरा रानस्राव जानो हमदों क'क्राझाराव फुंनि दुंथाया 33 डिग्री सेल्सियाससिम सहैदों गुवाहाटीआव 34 डिग्री सेल्सियास सहैदों नोंथांमोननि ओनसोलाव दुंथाया बेसे डिग्री सेल्सियास सहैदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर